তবে জয়যুক্ত প্রতিযোগিতা আপোনালোকক অনুৰোধ জনাইছোঁ আৰু আহ্বান জনাইছোঁ যিহেতুকে আমাৰ মাজত ইতিমধ্যে হেলিকপ্টাৰ লেণ্ডিং কৰিলে যে আমাৰ বিদেশী চিফ ডাঙৰীয়া ইতিমধ্যে আহিছে নিশ্চয় আপোনালোকক আজি সম্বোধন কৰিব ৰাইজক মই এইখিনি আহ্বান জনাইছোঁ যে সকলো ৰাইজ আৰু যাত্ৰীসকল গৈ থাকক বহক তেখেতে আহিব তেখেতে আহি আছে তেখেতে হেলিকপ্টাৰৰ পৰা নামি আপোনালোকৰ ওচৰতে থিয় হ'ব তেতিয়া ভালদৰে আপোনালোকে তেখেতক চাব পাৰিব এইবাৰ মই আপোনালোকক এইখিনিয়ে কৈছোঁ আৰু ট্ৰেক্টৰৰ সময় নাই নাঙলৰ যুগ নাই নাঙল শেষ আৰু ট্ৰেক্টৰে ইয়াত শাসন কৰিব আমি আমি মাছবাৰৰ পৰা নতুন মাৰি বিপুল ফটো কৰিবলৈ মই আহ্বান ৰাখি মোৰ সমস্ত ধন্যবাদ ধন্যবাদ रायजो राजाफ्रा UPPL खौ फोथायनाय लादों आरो नंखायनो लोब लोब लैहोर लैहोर दिनै बाहागो लाफैदों आरो नैबे बिसायख'थियाव UPPL गासैबो जि मासि जेराव जेराव बिजाथि होदों गासैबो मासियाव देरहानो थांगासिनो दङ आरो आसामाव मोनसे गोख्रों सरकार दानायाव UPPL मोनसे मोजां जायगा आवग्रिगोन आरो बेयावहाय जेनेबा फ्रेन्डशिप गेलेनाय जादों BJP आरो UPPL दा बेयाव माबायदि बेवहाय माखासे सिटआव फ्रेन्डशिप गेलेदों नाथाय बेवहाय जायखौ रायजो राजाफ्रा अनगोन जायखौ रायजो राजाफ्रा दिनै बिसासाव लागोन बेनोनो रायजो राजाफ्रा भट होगोन आरो दिनै नैबे समाव UPPL खौ रायजो राजाफ्रा फोथायनाय लादों UPPL खौ रायजो राजाफ्रा अनदों बेनिखायनो UPPL आनो नैबे बिसायख'थियाव देरहानो थांगासिनो दङ हाग्रामा महिलारिनि खोथाया जेबो भेलु गैया बिथाङा रायजो राजाफोरखौ थगायनोल' रोंगो आरो बेनि बादै जेबो रोङा बिथाङा दिनै राजखान्थि खालामनायनि नामाव बेपार खालामगासिनो दङ दा बेनिखायनो हाग्रामा महिलारिनि खोथा मथे दिनै आसामनि रायजोआ भट होआ ना बड'लेण्डनि रायजोआ भट होगोन हाग्रामा महिलारिखौ बयबो सिनायनाय जाबाय बिथाङा जे सासे बेपारि बेखौ बयबो सिनायनाय जाबाय दिनैनि हाबाफारिया साक्सेसफुल जादों आरो बेवहाय दिनै UPPL दोलोनि बिजाथिया जे देरहागोन बेयो रोखा जाबाय चिरां जिल्लायाव मैया डिजिटेल बड'लेण्ड मानसि जायाखै मोनदों सोरनि मेलाव डिजिटेल बड'लेण्ड चिराङाव जानायाव मैयानि हाबाफारि चिराङाव मैया मेल गैया जेबो मेल गैयामोन बेवहाय आङो जेरावबो बाहागो लायाखै दिनैनि नैबे हाबाफारिनि गेजेरजों बेखौनो जोङो मिथि मोनबाय जोंनि मासबाद समस्तियाव UPPLनि बिजाथि रतेन्द्र दैमारि देरहानाया दिनैनि तारिखाव 100% खोन्दो जाबाय आरो जों आसा खालामदों जे नैबे मासबाद समस्तियाव बयनिख्रुइबो भट लानानै बोरै देरहाहोनो हायो बेनि थाखाय जों जुजा खामानि मावबाय थादों आरो आसा खालामदों जोंनि मासबाद बिधानसभाल' नङा जोंनि उदालगुरि आरो पानेरि बे मोनथामबो आरो मोनसे दंबावो जोंहा कालाइगाव आरो बे कालाइगाव समस्तियाबो देरहागोन बेखायनो
जोंनि उदालगुरि समस्ति उदालगुरि जिल्लानि मोनब्रै समस्तिया जोंनि माबानि एलायन्सनि मोनब्रै समस्तियाबो देरहागोन बेखायनो दिनै जोङो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौनो फोरमायनो लुबैदे प्रमद बर'नि दैदेननायाव जिथु बिटिआर गभर्नमेन्ट बे बिटिआर गभर्नमेन्टआव फैबाय थानाय समाव जोंनि मावनांगौ हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय जोङो जोंनि माखासे बिधायक बा माबा एमएलए दैथायहरनो थाखाय जोङो साखाफारा जाबाय आरो फैबाय थानाय समाव जोंनि एमएलएफोरा जोंनि बिटिआर सुक्तिनि माखासे दफाफोरखौ मावफुंनायाव बिथांमोना हेफाजाब आरो मदद होगोन नैबे दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों खमावबो 15,000 सुबुङा जोंनाव जमा जादों बेखायनो दिनै जों मिथिनो मोनबाय जे 15,000 सुबुङा जमा जानायाव जोङो रायजो राजाफोरा दिनै खादां जाबाय जे बयबो रायजो राजाफोरा फैबाय थानाय 1 तारिखआव ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै मानिजाथाव रतेन्द्र दैमारिखौ देरहागोन रोखा साब दिनैनि नैबे हाबाफारिनि गेजेरजों मिथिखाबाय जे एबारै फैबाय थानाय 1 तारिखखालि बिथांमोना रायजो राजाफोरा ट्रेक्टरखौ भट होनानै नांगोलखौ बिदाय होनो थाखाय साखाफारा जादों आरो जों मिथिबाय जे जोंनि नैबे माजबाद समस्तियाव जोङो खमावबो 15,000निफ्राय 20,000नि डिफारेन्सआव इउपिपिएलआ देरहागोन रोखा आं मुस्रि रतेन्द्र दैमारि इउपिपिएल दलनिफ्राय नैबे 70 नं माजबाद बिधानसभा समस्तियाव इउपिपिएल दलआ आंखौ बिजाथि महरै बेवहाय जुजिनो खाबु होदों आरो दिनै आंनि बिसायख'थिनि फोसावदिं महरै मानाव गेदेर जोंनि हान्जानि गाहाय बिथां प्रमद बर' बिथाङा बेवहाय केम्पेइन खालामनो फैदोंमोन आरो बेवहाय बर'फोरजों लोगोसे बिभिन्न जनगोष्ठी माइनरिटि गुरखा बेंगलि बिदिनो असमिया भागि आरो बिदिनो राभा हाजं गार' जेखिनि गासै जनगोष्ठियाव दङ बयबो माहारिया बेवहाय आंखौ मदद होनो फैदों आरो बिनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिथांमोनखौ आङो थारैनो साबायखर बावो आरो आं बेबायदिनो बिथांमोननि जि हहाय जि मदद आरो बेखौ आं मालाबाबो आं बावनाय नङा बिथांमोना निस्सय आंखौ बिजाथि महरै देरहाहोनो नाजादों आरो आनान गसाइनि अननायाव आं देरहासार जानो हाथों आरो देरहाखांनायनि उनाव बिथांमोननि जि अननाय सिबिनाय आरो आंखौ जि मदद होनाय आरो बे ओनसोलनि गोबांथार जेंना लामा दालां आबाद फोथारनिफ्राय लानानै सोलोंथाइनिफ्राय लानानै जोंनि समाज रांखान्थि बिथिं गासैबो बिथिङाव जों जेरै उन जानानै दङ बेखौ जोङो फोजोबनो नाजागोन आरो जोंनि जि गोलाव जुजिनानै बर'फोरजों लोगोसे गुबुन गुबुन माहारिफोरनि जेंना जेंगोनाखौ जोङो बे ओनसोलाव फोजोबस्रांनानै जोङो गुबुन गुबुन माहारिफोरखौ लानानै अनलायनानै जौगाखां मोनसे बिटिआर ओनसोल जों सोरजिनो नागिरदों बेनि थाखाय जों बिटिआर एकर्ड खालामनानै फैदों बे एकर्डनि गेजेरजों जों बे ओनसोलाव जौगाखांनायनि थाखाय गोबांथार जोङो फसंथान मोनबोदों जेरै भैराबकुन्द ट्राइबेल इउनिभारसिटि जोङो लालपुरावनो जों अर्गेनिक इउनिभारसिटि लालपुरावनो जोङो जों उदालगुरियावनो NIT मोनदों आरो बेफोर जोंनि नैबे आंनि जि जोनोम जायगा रेभिनिउ भिलेज हिसाबै फाकिदिया आरो नैबे फाकिदियानि आंनि जोनोम जायगा इक्राबारि आरो नैबे जि बेलतुलि नैबे डक्टर भुपेन हाजरिका रंगमन्च बे आंनि जोनोम जायगा दा बेखायनो आं बे ओनसोलाव रायजो राजाया आंखौ जे मिजिं थिनानै जौगाहोनो लुबैदों उन्नति खालामजानो लुबैदों आं बेखौ निस्सय आं फालिलांगोन बिजाथि महरै आङो देरहाखांनायनि उनाव आं रायजो राजानि अननाय आरो सिबिनाय बिथांमोननि बोसोनखौ लानानै जेब्लायबो खामानि मावनो नाजागोन दिनै बे हाबाफारियाव बेसेबांसो सुबुङानो ज' जादोंमोन दिनैनि बे हाबाफारियावथ' जोङो बारा प्राइमारि लेंहराखैमोन जोङो नैबे खाथिनि जिखिनि प्राइमारि दङ रौतानि 3 प्राइमारि आरो जोंनि धनस्रि समस्तिनि जोङो 6टासो प्राइमारिसो लेंहरदोंमोन आरो बे लेंहरनाय हिसाबै जिखिनि प्राइमारिनि जोंनि इउपिपिएल हान्जाजों लोगोसे दिनै जोंनि दोलोखौ मोजां मोननानै जोङो सरकाराव दोङोखाय दिनै गुबुन गुबुन माहारिफोरा जोंजों मदद होनो फैदों आरो बे 6-7टा प्राइमारि जोङो दिनै नैबे गेदारिंआ जादों दा बेखायनो जों बुंनो हायो दिनै इउपिपिएलखौ रायजो राजाया मोनसे शक्तिशाली आन्चलिक दल हिसाबै बेखौ आवगायलांनो थाखाय बिथांमोना आगबारिबोदों आरो मदद होदों हाग्रामा महिलारि बिथाङा 12टा सिटआव 12टा देरहागोन इउपिपिएलआ मोनसेबो देरहाना बुंदों बेनि बागै मा बुङो बिथाङा जेब्लायबो मिसा खोथा बुङो बिथांनि बुंनायनि ओंथि गैया बिथाङा जोङो एकर्ड खालामखांनायनि उनावबो बिटिआर सुक्तिखौ मानिया होनदों बे संबिजिरारि मोनसे आयेन जाबाय बेखौबो बियो मिन्थिया आरो जोङो सरकार दाबाय दिनै जोंनि सरकाराबो बायगोन होननानै बुङो बिथांनि बुंनायनि जेबो भुलु गैया नोंथांमोना बयबो मिथिखायो